नै बेनो जों उन्दुनाय जायगाया नोंथांमोना नायनो हागोन र'। जों बेयावनो दंमोन। नै बेयाव आं नुदों। जों बे रुमावहाय आदा कास्टमजों आंजों उन्दुदों। ओमफ्राय जोंनि बाथरुम खिथानो बाथरुम जों बाहेर थांफिननोसै। फंनैसो फोरमायदो बेनि जायगाखौ। जों बे समाव दङ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख टाउननि साहाथिं NHPC सुबुनसिरि दैमानि खर'आव थानाय जितु सुबुनसिरि जि प्रजेक्ट डेम, बे डेमनि खोलाहा ससे फैनानै MLA डक्टर रनज पेगु बिथांनि बे जोंनि जितु इक' केम्प इक' टुरिजमनि आन्दाराव इक' केम्प बिथाङा बानायदों। बेवहाय जों दिनैहाय थांनाय हरखौ जोङो बारहोहरबाय एबा जोङो हरसे बेवहाय जोङो थाबाय। दा हरसे थानानै खोब गोजोननाय मोन्दों। आरो बेबायदि जि थावनि, बे थावनिया जोंनि BTR आवबो अरुणाचल आरो भुटान हाजोनि गाहायाव गोबां दङ। बै थावनिफोराव जोंनि जि जाखांबोनाय इयुथ्स बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जाहाथे बिथांमोनाबो नैबेफोरबायदि जायगायाव फैनानै जाहाथे बेफोरबायदि थावनिखौ, बेफोरबायदि इक' केम्पफोरखौ माबायदि सामलायो, बोरै बेखौहाय माने दैदेनो, बेयाव फैनानै एसे जाहाथे सोलोंनानै थाङो आरो थांफिननानै जोंनि BTR आव जिहेतु गोबां समायना समायना जोंनि अरुणाचल हाजोनि गाहायाव आरो भुटान हाजोनि गाहायाव बेफोरबायदि गोबां थावनिफोर दङ। बै थावनिफोरखौ जोंनि BTRनि जौगानायनि थाखाय, BTRखौ बुहुमावनो मोनसे सिनायहोनो थाखाय जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे मावो, बेखौ नैबे थावनियाव फैनानै जोङो सानखांनो हादों। आरो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बे समाव जोङो खावलायनो जोङो गोसो जादों आरो खावलायहरदों जाहाथे जोंनि BTRनि हालामाव BTRनि जोंनि लाइमोनफ्राबो बेफोरबायदि खामानिफोरखौ जाहाथे मावो आरो गाव थांना थानाय लोगोसे ओनसोलखौ बुहुमाव मिथिहोनो थाखाय एबा जोंनि BTRखौ सारा बुहुमावनो मुंदांखा खालामनो थाखाय जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा खामानि मावो, बेखौ बे दसे जोंनि जि मोगा-मोगि बेनि गेजेरजों जों खावलायहरबाय। नोंथांमोना नायनो हागोन जोंहा मानोना बिथाङा दिन्थिगासिनो दङ सोरगिदिं थासारिफोरखौ। अरुणाचल हाजोनि गाहायाव बे सुबुनसिरि जिथु दै, जोङो आसामनि गेजेरावनो बिखात एबा मुंदांखा होननानै बे दै एबा बे दैमाखौ जोङो मिन्थिनो हायो। बे दैमायानो जाहैबाय सुबुनसिरि दै। जाय सुबुनसिरि दैनि खर'आव जोंनि भारत सरकारा मोनसे प्रजेक्ट बानायदों, जायखौ जोङो सुबुनसिरि डेम प्रकल्प होननानै जायखौ जोङो मिथिदों। ससे जोङो साहा दावखोलांबानो बे सुबुनसिरि जिथु डेम, बे डेमखौ जोङो मोनहैगोन। आरो बे डेमखौ नैबे सुबुनसिरि जिथु दै, बावैसो जों बिथाङा दिन्थिदों, बे दैनि खर'आवनो, बे दैयावनो सुबुनसिरि जिथु डेमखौ बानायनाय जादों। बे डेमनि गाहायाव नैबे जि समायना थावनि। मोनसे सोंनाय, औ, बेवहाय ओरैनो मा मा दं बेनि सोमोन्दै एसे बुंथिना होदो।
बेवहाय जोङो अरुणाचल हाजो आरो नैबे अरुणाचल हाजोनि गाहायाव जि माखासे समायना जायगाफोर दङ बेवहाय दंफां लाइफां जिब जुनार दाउमा दाउसा जायखौ जोङो मिथिंगानि सम्पद होननानै बुङो दा मिथिंगानि सम्पदजों बुंफबनाय गोबां मुवा बेसाद जिब जुनारफ्रा बेवहाय दङ आरो बेवहाय समायनायै साजायनानै दोननाय आलासिफोर थाग्रा जायखौ जोङो इक' केम्प होननानै बिनि मुंखौ दोननाय जादों बे समाव जोंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासै थासारिखौ नुनो मोनगासिनो दङ फारि फारि नोंथांमोना नायलांनो हागोन नैबे फिसा फिसा जि कटेज जि लुनानै दोननाय न' बेवहायनो जोङो हरखौ बारहोदोंमोन बे समाव बेखौ नोंथांमोना नायनो हागोन जोंनि जोहोलावफ्रा बेयाव उन्दुनानै दङ जोङो बोरैहाय हराव बेयाव जोङो थायामोन नैबेखौबो एसे जों दिन्थिगोन जोंनि जोहोलावफोर सानै बेयाव उन्दुना दङ बे समाव जों हरखौ बोरै बारहोखो जों बोरै थाखो बेखौ एसे नोंथांमोना नायनो हागोन जोङो दिन्थिलांगासिनो दङ जोंनि सानै जोहोलाव नैबे रुमाव उन्दुना दङ आं बिथांमोनखौ एसे फोजानो नाजागोन औ ओइ जोहोलावफोर सिखारबायना नै बेयावनो जोङो बेखौ ओरैहाय दरजाखौ ओरै फांनाय जायो आरो नैबे दरजाखौ दा बे समाव खेवगासिनो दं दरजा खेवबाय जोङो सिङाव हाबलांनो नाजागोन जों बेयाव हाबबाय जोंना सेंग्राफ्रा जोहोलावफ्रा जोंनि जोहोलावफ्रा उन्दुना दङ सानै सुबुं एबा सानै आलासि उन्दुनो हायो बेनो जाबाय समायना हर बारहोग्रा हराव थाग्रा कटेज बेवहाय फांखा गरमाव फांखा लानो हायो कारेन्टनि सुबिदा मबाइल चार्ज होनो हायो आरो बेबायदि बे समाव आङो खिखरसालिखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों बिनि सिङावनो खिखरसालि दङ मोजाङै साजायना दोननाय खिखरसालि बेयाव दुगैनो हायो नोंथांमोना बे गासिबो माने सासे मानसिया हर थानो आरो मा गोनांथि जानाय मुवाफोर नांगौ जायो दुगैनो थाखाय माखासे मुवाफोर आरो खिनो हासुनो एबा लेट्रिन बाथरुमनि थाखाय जों बे समाव नोंथांमोना दिन्थिबाय बिथांमोना नै सिखारथ'वाखै नोंथांमोना बेबायदिनो फैयोब्ला बेयाव फैयोब्ला बे थावनियाव फैयोब्ला बेवहाय थानो हागोन जोङो खावलायदोंमोन दहायनो आङो एसे सिगाङाव बुंखांबाय जे जोंनि बिटिआर ओनसोलावबो बिटिआर हालामावबो बेबायदि समायना थावनिफोर गोबां दङ भुटान आरो अरुणाचलनि हाजोनि गाहायाव जोंनि बिटिआरावबो बेबायदि खालामनानै रां खामायनो हानाय आरो ओनसोलखौ बुहुमावनो मुंदांखा खालामनो हानाय जोंनि बिटिआर हालामावबो गोबां बेफोरबायदि थावनि दङ जेराव जोंनि सेंग्राफ्रा आथिखालाव एसे बेफोरखौ मावनो थाखाय स्टार्ट खालामदों भैरबकुन्द'आव दङ जोंनि सेंग्राफ्रानो स्टार्ट खालामदों बे धोनस्रि जे एफएमसि बेखौ जोंनि सेंग्राफ्रा मावगासिनो दङ आरो ओरैहाय जोङो डिमाकुसिनि साहा थांबा जोङो मोनगोन ट्री हाउस आथिखालाव ट्री हाउसखौ गोबां मानसियानो मिथियो बे ट्री हाउसआबो बेबायदिनो गोग्लैसोनाय जायगामोन जेराव जोंनि लाइमोनफ्रा थांनानै बेयाव दंफां सायाव न' लुनानै ट्री हाउस बानायनानै बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोसावनानै बे समाव मोनसे सोंबावनाय नोंथांमोना बेवहाय फैनायनि उद्देश्यआ मामोन जोङो बेखौ आङो बुंनांगोन निस्सय आङो खिन्थानानै लानांगोन जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालाव जोङो साफा कर्मि हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ दा बिनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आथिखालनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा धेमाजि जिल्लायाव जोङो गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ मोनखांनायनि उनाव सार बिथाङा दिनै गिबि खेबनि थाखाय बे जिल्लायाव फैदों बे जिल्लानि जोंनि आफादनि दैदेनगिरिफोर लोगोसे बे जिल्लायाव रायजो जानाय बे ओनसोलाव रायजो जानाय जोंनि बर' आइ आफा बिथांमोना सार बिथांखौ गोबाव समनिफ्राय हांख्रायहरनायलाय जोङो कर'ना भाइरास आरो बे कभिड-19नि थाखाय बिबान लाखांनायनि उनाव गोबाव सम
गोलाव सम बारलांदोंबाबो जों फैनो हायाखैमोन खिन्थु जोङो फैबाय मैया जोङो बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव जोङो हाबाफारि दङमोन बे हाबाफारिखौ फोजोबखांनायनि उनाव जोङो बेलासियाव नैबे थावनियाव मोनफैयो आरो फैयै फैयै जों बेयाव मोना जानायलाय नैबे जोंनि जि जायगायाव जों आथिखालाव गसंगासिनो दङ बे जायगायाव जों हर बारहैहोयो हर बारहोहरबाय आरो जोङो दसे समनि उनाव जोङो ब्रेकफास्ट एबा जोङो दुगैखां लोबखां साहा लोंखांनायनि उनाव जोङो जोंनि गामियाव जों थांसिगोन बे गामियावहाय बे ओनसोलाव दिनै सारा गगामुग एबा धेमाजि जिल्लानि माखासे इन्टेलेक्सुवेल फोरोंगिरि आरो कलेजनि लेक्सारार बिथांमोना दिनै ज' लोगो नांनानै फैबाय थानाय समाव जोंनि थांनाय जानुवारि दाननि 27 अक्ट'आव जानानै थांनाय जि बिटिआर गोरोबथा बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जि दफाफोरखौ जोङो मोननो हाबाय बे दफाफोरनि सोमोन्दैनो जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय जि माखासे बेवहाय दफाफोर लानानै फैदों बिनि सायाव इन्टेलेक्सुवेल दैदेनगिरि फोरोंगिरि बिथांमोनजों दसे सावरायगोन दिनैनि सानसेनि हाबाफारि बायदि जों बेबायदि थांगोन आरो जोंनि फैनायनि थांखिया बेनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा कर्मि हिसाबै खामानि मावबाय थादों दा जेराव जेराव जोंनि बर' फिसाफ्रा रायजो जानानै दङ बै जायगाफोराव थांनानै जोंनि मावथांखिफोरखौ मावनायाव आथिखालाव जोङो नांथाबनानै दङ बे हिसाबैनो जों बे थावनियाव मोनफैनाय जादों। साफ करेगा इतना गाड़ी से थांगासिनो दैनि सुबिदाया एसे खम जियानो जादोंला सिङाव थिगानो दं हिसाबै सोआबाबो सोलिगोन गारिया जोंहा थिगानो दङ औ बे गारिजोंनो जों बेजोंनो फैदों हान्थिनो गोनां जादों एबा हान्थिबोदों बे गारियानो जोंनि हान्थिनायनि राहा आथिखालाव समायना थासारि नैबे न'आनो जाहैबाय सावरायमेल जुथुमग्रा न'ब्लां बे समाव नोंथांमोना नुहुरनो मोनदों बै हाजोआनो जाहैबाय अरुणाचल माखासे अंग बे हाजोनिफ्रायनो बोहैख्लायबोदों जोंनि आसामनि मुंदांखा दैमा सुबुनसिरि दैमा बे सुबुनसिरि दैमाखौ सारा आसामनि मानसिफोरा मिन्थियै रावबो गैया बे सुबुनसिरि दैमानि खर'आवनो जोंनि सुबुनसिरि जि डेम एबा बान्दो भारत सरकारजों लुफुंजानाय बियो आथिखालाव लुफुंजागासिनो दङ जाफुंनायनि लामायाव फैगासिनो दङ आं नोंथांमोननो जुम खालामनानै बै जोमैखौ दिन्थिनो सानदों जोबोद समायना जानो हागौ सिगां समाव नाबो फिसियोमोन नाथाय दिनैहाय नुनो मोनाखै समायना रमायना जायगा बे इक' केम्पनि सिङावनो सोरबा जुदि माबा मोनसे जाहोननि थाखाय ग्रुप डिसकासन एबा ग्रुपनि गौथुमनि सावरायनाय बिजनेस ग्रुपफोरनि बिजनेस प्रमोट खालामनायनि थाखाय सावरायनाय जिखुनु एनि काइन्ड अफ माने प्रग्राम नैबे हलाव खालामनो हायो बेवहाय प्रजेक्टरजों प्रग्राम खालामनायनि सुबिदा आरो टेबोल चेयार गासिबो नांगौ जानाय बेसादफोरा रेडि दङ मोनसे हल बे इक' केम्पनि सिङावनो बेबायदि सुबिदाखौ खालामनानै होनाय जादों
बेवहाय जोङो हारिमु बिथिङानो जा, बेफार फालांगि बिथिङानो जा, सोलोंथाइ बिथिङानो जा। मोनसे दिन्थिबावनो आखायाव लादों। आं नोंथांनि आखायाव सोंनो सानदों, बेखौ मा बुङो जेनेबा? बेखौ जोङो टेम्परारि जेरावनो बेरावनो लांनानै बहायनानै उन्दुनो हानाय मोनसे न' होननानै बुङो। इग्लु न'। बे न'आव जोङो हरसे उन्दुबाय, दा बेवहाय जोङो उन्दुनो हायो। बेयाव जोङो उन्दुनो हायो। गासैबो रोखोमनि बेयाव फेसिलिटिस थायो। बेवहाय जिबौ, एम्फौ एनला हाबनायनि खुनु चान्स गैया। बेयाव बेखौ जोङो होथेनानै लानो हायो। बे जाबाय दरजा। बेखौ ओरै होथेनानै जोङो उन्दुनो हायो। बेबायदि रोखोमै नोंथांमोना जोङो बेयावनो हरसे बारहोहरबाय। नोंथांमोनाबो माब्लाबा फैयोबा बेबायदि हाबनानै उन्दुनो हागोन। बेयाव खुनु रोखोमनि बार, अखा बार बेवहाय हाबा। अखा बारनिफ्राय जोङो रैखा मोननो हायो। सुबुनसिरि दैमानि सेराव, सुबुनसिरि दैमानि बिनि रौ रौ गाबनाय, जि गोदै दैमानि दै बोहैनायनि जि देंखो, बेखौ नोंथांमोना खोनानो मोनदों। आरो सोरगिदिं बे सुबुनसिरि दैमानि थासारिखौ बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों। बे दैमानि सेरावनो नोंथांमोना मालाबा फैयोबा बेयाव दसे जिरायथ'नो थाखाय माखासे सुबिदा खालामनानै दोननाय जादों। नोंथांमोनाबो फैनानै बेवहाय दसे सम जिरायफैनो हायो, मेंनाय देहाखौ गोजोनग्लाय होनो हायो। खुब मोजां मोनसे सोरबिथिं। नोंथांमोना नुहुरनो हागोन, नायहरनो हागोन जे अरुणाचल हाजोनि गाहायाव नैबे सुबुनसिरि जि दै, अरुणाचल हाजोनिफ्रायनो बोहैबोदों। गोबां जिरि जिरि स्राय स्राय बोहैबोनाय बे दैमानि सोरगिदिं थासारिया नायनो ओरैबायदि समायना। खनसे जुदि फैफ्राङोबा बिनिफ्राय थांफिननो माने गोसोआ थिना। गोसो जायो बेवहायनो माने जिरायनानै बे दैमानि जिरि जिरि बोहैनायनि जि देंखो, बेखौ खोनासंबाय थाथावथाव मोनसे देंखो। आरो बे दैमानिफ्रायनो फैनाय जि खोलो खोलो बार, बे खोलो खोलो बारखौ जानानै आरो समायना हाजोनि जि नुथाय, बेखौ नायनानै आरो नैबे सुबुनसिरि दैमानि जि जिरि जिरि बोहैबोनाय दैमानि बोहैलांनाय जि देंखो, बे गासै सोरबिदिंनि जि थासारि, बेखौ बेयाव जिरायनानै नायोब्ला गोसोआ ओरैबायदि जायो जे बेयावनो आङो जिरायनानै गासै जिउखौनो बारहोहरनोसै नामा, बेबायदि मोनसे सानखांनाय फैयो। गोसो जायो बे दैमानि सेरावनो खन्थाइ लिरै लिरै सारा जिउखौनो आङो हगार हरनोसै नामा, बेबायदि मोनसे सानखांनाया गोसोआव फैयो। थिग आंबो दिनै बे थावनियाव फैनानै बे एखे सानदांथिखौनो आङो मोनदांदों एबा सानदों। आं दा बे समाव गोसो जादों जे सारा जिउखौनो आं बेयाव जिरायनानै बे जिरि जिरि दै बोहैलांनाय सुबुनसिरि दैमानि जि देंखो आरो समायना सोरबिदिं बे हाजोनि सोरबिथिंखौनो नायनानै बेयावनो जिरायनानै आंनि मोनसे जिउखौ आं बेयावनो हगार हरनोसै नामा, बेबायदि सानखांनाया बे समाव आंनियाव